मोनबाय दे बेदरा। संनो बासोदोंमोन नाथाय मा खालामबावनो बे बिजुलियाबो बादुलि आंखौल' बांसिन संनो होबाय थायो। ना बेदर लाबोबा खालि आंखौल' संनो होबाय थायो। आरोथ' आब'मोना फैनानै खजानाखौ रानफैनायनि खोथा बुंबा खम फाग्लि रखम जागोन आं खिन्थानानै थायाखै। आब'मोनाबो नांथ'आ होनबानो जायोना खजानाखौ। दा जोंनि गेजेराव नांज्लायनायसो जासिगोन। मालाबा फैयोदा बिसोरो? साननैसोनि उनाव फैगोन होनदोंमोन। फैनो जासिगोनानो खोमा। आब' फन हरदों माथो। हेलौ टिल्लु, मा खालामदों? आं बेदर संदोंमोन र' आब'। मा? नोंसो संदों आरो? माबा आब' बिजुलिनि खर'आ एसे बोरैबा मोनदोंनोलै बेनिखायनो आंनो संबाय र'। मा जादों बिनियालाय खर'आ? सानाय मोनदोंनो। मुलिफोर जाहोआखै होनबा? मुलि हो जानो। जायाखै बियो माने बांद्रायबो साद्रायाखैनो एसे सानाय मोननायखाय उन्दुना थाथ'दों बेनिखायनो आंबो ओरैनो थास्लायस्लाय आंबो संबाय। दे संना होनांगौ दे गेजेर गेजेर। ओमफ्राय टिल्लु, जोंफोर गाबोन थांगासिनो। मा गाबोन? गाबोन थांगासिनो जोंफोरो। थांनानै बिदिनो सानथाम सानब्रैसो थानोसै। ओमफ्राय लास्ट फैखालि खाजानाखौ रानबोनोसै। जाया होमबा? दे जागोन दे, फैग्रोनाय नोंसोरो राननायनि खोथाखौ उनाव रायज्लायनोसै। उनाव माने जोंफोर बेफोरबायदिनो सानदों, जेनेबा फैखालि रानबोनोसै। नोंसोरनो एसे बुरजा होबोगोन दे। दे जागोन दे। दे होमबा टिल्लु, गाबोन थांगासिनो जोंफोरो साथामबो। मोस्रोम, आं, आयं किसमिस। औ जागोन दे, फैबानो जाबाय। दे। हे गसाइ, मा जाबावगोन दा? फैनानै बिसोरो रानफैसिगोन। बे बिजुलिया फाग्लि जायाथ'। खर'खौनो गुदुंसो मोनबाय दे आङो। बे आब'मोनाबो मानो इसेबां खां खां जादों? फैसा गैयि नङा, फैसा दंआनो माथो बिसिनि न'आवलाय। जोंफोरनि गेजेरावसो नांज्लाय होसिगोन दे। खिजानिबा बिजुलिया उनफोराव एसे बुजिनोबो हानायमोन ना। दा आरो बियो खालि बुंबाय थायो खिजानाया जोंनिसो रावनोबो होआ होननानै। आंनिबा बिजुलिया उनाव एसेबाबो बुजि मोनगौमोन। मा जाबावगोनलै टिल्लु? मोनबायना बेदरा? आया, माबायदि खर' हमना थाखो नोंहालाय? बेदरा मोनबाय, जानो हानाय जासिगोन। गोथावथार जादों खोमा दे। नङा, मा जामारदों नोंहा? मानो खर' हमना थानायमोन? बिदिनो खर'खौ एसे बोरैबा मोनदों आं। बेदर संनो होनायखाय नोंनि खर'आ बोरैबा मोनलायबाय। माने आंखौ एसेबो हेल्प खालामनो गोसो जाया आरोना नोंहा? माने मा बुंबावनो, गुबुननि हौवाफोराथ' बेफोरबायदि नङा। मा आंसो माने रुवाथि बायदि सानफ्रोमबो संना होबाय थानांगौ नामा? नों खेबसे बेदर संनानै एसेबां खर' बोरैबा मोनलायनाय? बिदि नङालै बिजुलि, आंना दहायनिफ्रायनो एसे बोरैबा मोनखादों खर'खौ। बेदर संनाथ' बोरैबा मोनाखैना। आरो नों मानो रागा जोंदों दे? आं माबा सङा होनना बुंदों नामा? आंलाय माथो गेजेर गेजेर संना होखायोआनो। आं मिन्थिगौ नों बायो होननानै। आगोललाय माथो बिब'मोननो संना होसोयोमोनलै, हा? दा आंनो मानो संना होनो बायो नोङो? माने बिसोरखौसो बांसिन इम्परटेन्ट सानो आरोना। आं हिन्जावआ नोंनि थाखाय जेबोआनो नङा। अबावलाय संना होयोखाय? आंथ' आब'मोन थानायाव बांसिनसो संना जायामोन, बेनिखायनो नोंसा रामोन दा आदाखौ लाखिनायालाय। नङा, बिनि सिगां। बिनि सिगां उन्दैयावलाय एसे मावोमोन, नाथाय उनाव बाग्रा जालांदों। ओंखामा खुरना लाबो आंनो, जानोसै उखैदों आंखौ। आरो नोंबो जानोबा फैदो। आं जुदि सानफ्रोमबो बेफोर खामानिफोरखौ मावनो हायोबा नोंबो हानांगोन टिल्लु। लाबो ओंखामा खुरनानै। सानफ्रोमबो आं संना होनाय बायदियानो जायो, मालाबाल'सो सङा। दा नै ओंखामखौबो खुरना लांनांसिगोन आंसो। मालाबा लैथोस्राया हौवाखौ जेबो खामानिखौनो थिना खोमा। आंखौथ' जि मानि सुनो होयो। एसे अख्रालै बिजुलिया, आं दासो बुजि मोनबाय। आगोललाय गोदैथारमोन। सफैबाय जोंफोरो। माथो फनबो हरा माबो हरा, मानो फैब्रबखो बिसोरलाय? नोंसोरो? बाजैमोन? दे फै। टिल्लुआ गैया, बियो सकावसो थांदों। माथो फैगोन होननानै फनबो हराखै नोंसोरो? मा टिल्लुआ खिन्थायाखै नामा जोंफोरखौ फैगोन होननानै? जोंफोरा माथो फन हरनानै खिन्थाखादोंमोन मैया। मिथियाथ', बे टिल्लुआ मानो खिन्थायाखैबा? टिल्लुनो हरदोंमोनथ' मैया आङो फन, न'आव फैगोन होननानै। नोंनो खिन्थायाखै? ओहो, आंनो खिन्थायाखै। बावदों खोमा आरो। माला थांनायलै आनै टिल्लुआ मैया सकाव? बारा गोबाव जायाखै नानि। होमबा आं थांफानो हागौमोन ना माइजों सकाव? एसे सिगाङाव मोनफैनाय मोनबा थांनो हागौमोन न' आनै? औ, थांनो हागौमोनथ' र'। खोब टिल्लुजों थांफानानै एकदम दामि मेथाइ बिगोन, गस्ला बिगोन। खरसासो जायो नोंखौ लांफाबा। मोजाङानो जादों साला मोनफैयैया। मोजां जाबा मा जानो? गाबोनबाबो लांखागोन बे टिल्लुआ।
लांनानै गस्ला बायना होगोन, मेथाइ बायना होगोन। फैदो न' सिङाव माथो गसंना थाबाय थाखो? बेयावनो रायज्लायबाय थाबाय न' सिङाव थौदो बाजैमोना। औ थांनि र'। टिलुआ हिनजावखौ गिनानै खजाना राननायनि बाथ्राखौनो बुङाखै खोमा। जेबो नङा दे, जोंनो बुंगोन। दिनै बुङा बुंनाया। जेब्ला जोङो न'आव थांनो ओंखारगोन, जेब्ला जों सनाखौ राननो ओंखारगोन, होमबानिया बुंगोन। आरो मानोथ' बुंनो गोनां, जोंनिसो बे खजानाया। आनै! औ मायो? आनै, आंनियाव माबा लिपस्टिक गैया जादोंसो। लिपस्टिक बायनो थांगोन र' आङो। मा कालारखौ समायगोनलै आंजों? गोसोम बन्दिदि जेबो कालारखौनो समायना नङा नोंजों। नोंजों ना, नोंजों गुफुरा समायगोन खोमा दे। गुफुरा समायगोन ना? नों समायनाय नङा खोमा? समायगोनथ' समायगोन। होमबा आङो गाबोनो टिलु आमाइजों बायनो थांगोन र'। मानो फैबाय थायो बिसोरो न'आवलाय? माथो फैबाय थायो न'आवनो? खजानाखौनो माने मथ्लब मारिबाय थायो बिसोरो। आंनिबा मालाबा चान्स मोनबाथाय बिसोरो खावनाबो लांगोनहाय। औ बिदिनो जामारगोन मालाबा चान्स मोनबाथाय ददनो खावना थांगोन बिसोरो। खावनोलाय हाखाया र', आं थाला मारिना दोनखादों। थेवब्लाबो गिनायबो मोनखाङोहाय। एकदम आं बिसोरखौ नागारना थांनो हानाय नंला दे। मालाबा फदनो खावनानै लाना खारगोन। जों जेबो फात्ताखौनो मोननाय नङा। नुवाखै, बे किसमिसाबो गोसोम बन्दिदि बोरैबाथार। आरो बेथ' बेल', टिल्लुआ मानो खिन्थायाखै बिसोर फैगोन होननानै आं सिगाङाव? मा सिक्रेट दङ? मायबाफोर सिक्रेट बाथ्रा दङ नामा? मानो फानोथ' खिन्थायाखै बिसोर फैगोन होननानै? मैया फैगोन होननानै फन हरदोंनो, खिन्थाखादोंनो। नाथाय आंनि सिगाङाव खिन्थायाखै बे टिल्लुआ साला मानो खिन्थामाराखै बियो? र' आं हाला, सहायनो हाला, आं सहायनो हाला। आइलै, आं सहायनो हाला। नों हागोन ना हाला सहायनो? आं थैबाबो जायो, मैनास्रिया आंखौ बुथारफैदो। आथिं आखाइ गैला, सानानै थानो हाला। बिथिंजाय ओंखामबो मोजाङै मोनजाया, उन्दुनोबो मोना मोजाङै। आंखौ बुथारबाबो जायो, मैनास्रि आंखौ बुथारफैदो। हाय पापि, माखौ गाखोबाय दं हा? मैनास्रि, आंखौ बुथारदो। एसेबां साजा होबाय थानांला जोंफोरखौ। आथिं आखाइ साजोबदों, सानानै थानो हायाखै आङो। बिथिंजाय नोङो उदै बुंजासेबो ओंखाम होआ, बोथिसेल' होयो। बेफोरबायदिबालाय सोर थांना थानो गोसो जानो? बुथारदो जोंफोरखौ, बिमा फिसा सानैखौबो बुथारदो। हागौबा जोंफोरखौ डक्टरनियाव फाहामहैदो। जोंफोर एबारनिफ्राय मोजां जासिगोन दे। जोंफोर दासो बुजि मोनबाय दे। जोंफोर रावखौबो बेफोरबायदि एसेबां साजा होला। नों जोंफोरखौ डक्टरनियाव लां मैनास्रि। नोंजों मोजाङै संसार जालांनोसै। जेबो साजा होला नोंखौ जोबोद अनगोन, रानि बायदि अनगोन नोंखौ। नोंसोरनि साजाया जोबथ'वाखै गब्दा। आरो नोंसोरखौ आं डक्टरनियाव लांनो? जेनेबा आं नोंसोरखौ डक्टरनियाव लांबायानो दे। नोंसोरो मोजांबो जाबाय। बिनि उनाव नोंसोर आंखौ नागारगोन हा? आंखौ मा नों जाम्बि सानदों नामा गब्दा? आं जाम्बि नंला। मैनास्रिया एसेबांबो जाम्बि नंला। नोंसोरखौ आं डक्टरनाव लांनानै फाहामबा नोंसोरथ' आंखौ डाइरेक्ट बुथारखागोन, आं मिथिगौ। दाबो नोंसोर आंखौ बुथारनोनो सानबाय थायो, आरो हामनायनि उनाव नोंसोर आंखौ रानि बायदि अनो? न' असम्भव, बेफोरबायदि मालाबाबो जानाय नङा। होमबालाय जोंफोरखौ फोथायाबा बुथारना दोनदो। एसेबां साजा होबाय थानांला, जोंफोरखौ खेबसेयावनो बुथारना दोनखादो। आयौ, माबायदि खोथा बुंदों नोङो गब्दा? नोंसोरखौ आं दानो बुथारनो? नोंसोरनि साजायानो जोबाखै। जेब्ला नोंसोरनि साजाया जोबगोन, अब्ला आं नोंसोरनि राहुल बिदाखौ आं लिंगोन दे। आं थांखागोन, नोंसोरनि न'आव थाखाला। नाथाय नोंसोरनि साजाखौ आं दानो फोजोबथ'वा। आं अहायाखै नोंसोरखौ साजा होनो। नोंसोर बिमा फिसा सानैबो बेफोरबायदिनो सेवना थाथ'। नोंसोर आंखौ हाबा जाजेननायनिफ्रायनो साजा होदोंमोन। दिनै हाबा जानाया बोसोरनैयानो बारबाय। बोसोरनै साजा होदोंमोन नोंसोर आंखौ, बोसोरनै। नोंसोरनियाथ' मास मोननैल'सो जाबाय, आरो आंखौल' साजा होआखै नोंसोरो। आंनि मोसौ, आंनि मावजि, मानो जोबथ'वा नोंसोरनि साजाया? माने बेफोरबायदि बुथारदो, सहायनोनो हाया। मानो सहायनो हाया? सहायनो हायाबालाय थांनानै थानाय नङामोन नोंसोरो। थैयाखै माथो नोंसोरलाय दासिमबो। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। हगारनायाबो लेट जाबाय। लोगोफोर मा बुंबावनो, जोबोद प्रब्लेम सोलिगासिनो आरोना न'खराव।
बेनि थाखायनो भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन। दे होमबा लोगोफोर आं गाबोनो मोजाङै खिन्थासिगोन आरोना। गाबोन आं भिडिअ हगारगोन। दा दिनै थाथ' दै। सानब्रै मानि जाबायमोन भिडिअ हगारिया लोगोफोर। प्रब्लेमनि थाखायनो आङो भिडिअ हगारनो हायाखैमोन।